खुलुमबाय लायनांगोन नामा ओंखारबाय आंनो इन्ट्र'खौ आंलाय बोरैथो होनो एड खालामथो नामा माबायदि होनो खुलुमबाय बयखौबो जों चेनेलाव बरायनाय जाबाय है इदिल' होना आङो माइसाथ' होना नों खनसे कन्टिनिउसो गोसोआव थायो मानसिनि दे होननाय दासो गोसोआव खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय इदि नङालै इदि नङा मानो गोसोआव थाया माइसाथ'मोन हाथाइखौ देख्लाखो नोंनि आं माला इदि इन्ट्र' होनाय होफिननाय दिनै बावबायलै आं दे हो खुलुमबाय बयखौबो नोंथां जाबाय माबायदिलै मानसियालाय इन्ट्र' खिनिखौबो होनो हाया इयो आंनि दे दोनो आरो खनसे होनबावनाय जायो खुलुमबाय बयखौबो नोंथांमोननि उल्टा जोंनि चेनेलावबो नोंथांमोननि चेनेलाव बरायनाय जाबाय इदि होनदोंमोन आयदै बोरै जालांखो देलाय दे दे आं मोखाङाव नाया दे नों मिनिनो ओंखारोब्ला दे खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय खिनिल' आरो मानसिलाय आं इदि होनो आरो आं एरसो होनो सम खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ आमुक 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 नोंथांमोना बयबो नायलांदो जोबजासिम लांबायलै मिनिनानै खिनाय जानाया उदैया नोंनिया सायाखै दे दोनै दे होनफिननाय दोनै आंथ' खोन्थाना होबायना खनसे दे माबा लाजियोसो ना मायोसोथाय खुलुमबाय बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनाय बिदि होननानै नोङो ओमफ्राय खुलुमबाय बयनिसिमबो होनना आवगायलायनानै हान्थुखौ ओरै दांलायनांगौ जाहैबाय आरो सिदायै होननो रोङा आरो जेरै दं एरै देलाय होननाय दे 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 खनसे लास्ट देनाय इदि नोङो गांगुरु हम मा होनोमोन खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनाय जासिहरनाय थाबाय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय एबार जादोंसो मोजां होनो खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय दिनैनि भिडिअआ खिनाय जानायनि मानो इदि दिनैनि भिडिअआ खिनाय जानायनि सायाव मोनसेबो मोजाङै इन्ट्र' होनो रोङा इयो मिथिगोन ना मा रोङा बेलाय मा रोङा होनोनो रोङा माने इमान नोङो खोमा गुदियावनो होननाय खोनाबाय थायो आं सामफ्रामबो लायो ओमफ्राय मानो बावगारनो नाय एबार नाय मा रोङा इलाय नाङा आं नोंनि होननायखौ होननोबो रोङा मा रोङा जेबो गैया होननोनो रोङा नोंखौबो खुलुमबाय बयनिसिमबो लांबाय आंसो मिनिनानै ओमफ्राय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दिनैहायो आङो जेबो बिदि खामानि मावनो हायाखै आरोना आंथ' आलासि जाना फैनानै एसे इदि गुजुनाय गगा मोननाय गुजुनाय जाबाय दंमोन बेयो एसे हामबाय हामनानै आरो दायो खान्थाल बेगर दाथ' खान्थालनि दिन नालाय खान्थाल बेगर जानानै मोजां मोनो बयबो नङा होमबा आंबो मोजां मोनो बिदिनो खायफाया मोजां मोनाबो जानो हानाय खिन्थु आं मोजां मोनो आरोना बाथोन देना जानानैबो मोजां मोननानै जानानै उदैया गाज्रि जाना दं बाथोन देनानै जाबाय थाबाय सानफ्रामबो आलासि जाना फैनायनिफ्रायनो न'आवहा जाबाय थाबाय बिदिनो मैयाबो जाबाय ओमफ्राय जानानैथ' मा जाखो दानि फुङावनो 3टा बाजियावनो सिखारनांगौ जादों आङो खिनो थांनो आरो सोरांनानैबो आरोना सोरांथारनानैबो बिदिनो खनथाम खनब्रैसो जाबाय आं दिनैहाय
ओमफ्राय नै दासो ओंखारथ'वाखै आरोना ओमफ्राय बे माने दिनै खामानि मावगासिनो नालाय बिदिनो इसिंनि खामानि आरोना ओंखाम ओंख्रि संनाय आइजों बाबाजोंबो गैया नालाय न' खायाव थांदों बिसोरो ना सारनो थांदों ना मोनदों नालाय बिथिंजा दै राननायनि ना मोनदों ओंखायनो थांदों दा न'आव जों बेजों आंजोंल' दङ हासबेन्डजों आंजोंल' ओमफ्राय दा आङो आरो मा होनना बुंगोन मोनाबो जाना दङ नालाय हिन्जावसाफोरा मिथिखागोन मास मोनसेयाव खनसे जोंहा लोमजायो मिथिखागोन हिन्जावसाफोरा बेबायदिबो जानानै दङ नालाय दायो ओमफ्राय दा बेनिखायनो माने हासबेन्डआ ओंखाम ओंख्रि संदों आरो दिनैहाय ओमफ्राय बेखौनो बियो माने गावनि खामानि मावनायखौबो भिडिअ ला होननानै बुंगासिनो दहायनिफ्रायनो नोंनिखौ लायो होमबा आंनिखौ लानांगोन ना गावनिखौबा लानानै होनांगौ भिडिअ आं खामानि मावनायखौबा भिडिअ लाया इदि होनगासिनो आरोना इयो लानो लाजिलायो आंनि मावनायखौबा ओइस अबावबा लानो लाजिदोनो सोरथो ओमफ्राय दायो आङो एसे भिडिअ लानोसै बिथाङा मा मा खामानि मावो आरो मा ओंख्रि संनानै जाहोयो आंखौ दिनैहाय नायलांबाय थादो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ ओंखारबाय नै थोरसि सुनायावनो दालि संनाया जाबाय आरोना जागोन दे जागोन थोगोन आरो थोगोन दे थोआबा संजाना जादो जाबाय गथाद्राय जाबाय खोमा दालियानो इसेल' जाबाय आंना जाबाय मानो इसेल' जायो ओंखाम जाबाय आंना होनांला जाबाय दालिखौ जाथ'ला दे आं सोमजाना जानि आलु भाजाजों आलु भाजा खांसेयावनो होनि इथिंजा साइडआव इसेल' होखां आरो थाव गोनांखौ होनाङा इसेल' हो आं दै सिरिनि नों लाबो दालि जाया आङो सोमजानानै जागोन जेबो जाया आङो आलु भाजाल' जागोन आं आलु भाजा जानो लुगैदों होननायखाय आलु भाजा एवबाय आरो बियो आंनि थाखाय दाउदैखौ आङो बिदि मोना जाबाथाय जाया नालाय दाउदै दङमोन ओमफ्राय होमबाबो एवासै आरो बियो आं जाया नालाय जों सानैल' दं नालाय बे जाबा आं जानो लुगैगोन ना बेनि थाखायनो माने आं जानोनो होदोंमोन खिन्थु गावसो एवजायाखै आरोना आलु भाजाखौनो एवबाय दालि संबाय ओमफ्राय बेफोरबायदि अनसुला फिसायावहा मोननो दे आङो दारि खेबजांजां आं जायैनिनो गावबो एवना जालायासै जाया आं गय जाया दा बिनि गय जाग्रा नोंलाय जानोसै आरो सब सोबनोसै मा खुगा खाथियाव लाबोदों नोंलाय खाथियावनोथ' लानांगौ भिडिअखौ होमबासो मोजां नुयो दे नायथिंजा आं सासे गोसोम नुदों नोंखौ दा आङो खान्थाल दानना होबा खान्थाल जाबावगोनसो नों खान्थालबो जानो बिबावदों मोनसे जानानै आइदै बिदि जाबाय नों दंना मा सिन्था बारासो बुसिन नागिरदों नों थानायावलाय मानो सिन्था उदै सादों होनबा देसिन देना उदैयाव बारा खान्थाल गोमोन बायदि थेब थेब मोनदों आं जानोसैलै जाबा होमबा जाया गया जाना थांगोन खुगायाव मिनिनानै माबा मानसि गोसोम जाखो नोङो आंनि हौवा नोंगोना नोङा आसलते एफा गुफुर मानसिया बोरै गोसोम जाखो नै जोंहा ना मोनसोगारदों नै फैबाय खिथिनाय नाखौ खाथियाव खिथिनाय नै ना गेदेर बारलि फिसा आरो ना इफोरो ओमफ्राय नै ना सिंगिबो गाहायाव लानाय नाखौ गाहायाव ला मोजांथार ना नाया नै
नाथुरा बिराद टेस्टि जागोन सामब्रामजों एवना जाबा आरो दंबावो खावसे इथिंजा र' मोजांथार सारनो थांदोंमोन मोनबाय नै इयावबो माइआ खावसे माबागासिनो सायखानानै लाबोदों खोमा इखो नै सायखानानै लाबोनाय आरोना बेयो जायगायावनो अर होनोसै नै इखो ओमफ्राय बै दासो खोनथिनायखौ सायनो नागिरदों नै सायनानै सुना लाबखानाय आरोना रानफुनला जादों नाथुरखौ एवनानै जानांगौ मोजांथार ना नाया